Hello friends, good evening. Asa खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली लेटेस्ट आपडेट सफैदों, बेनो जाबाय BTC साख्रिनि सायाव एन्ड रिजाल्टनि सायाव प्लास SSC आव गोदान पोस्ट एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाबाय। A to Z जों नायगोन बेसेबां क्राइटेरिया नांगौ, फरायनाय बैसो, जों डिटेल्सखौ नायगोन, एग्जामनि सायावबो नायगोन। दा मोनसे रिक्वेस्ट, भिडिअ नायजोब आरो जायफ्रा चेनेलाव निउ फैदों साबस्क्राइब खालामना ला। लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जे BTC आव इलेक्शन फैगासिनो दङ, बिनि सिगां नोंथांमोननि साख्रि आरो जायनो नाजादों नोंथांमोना साख्रि मोनगोन। आरो बे लास्ट एग्जाम होनोबा BTC नि ग्रेड 3 नन टेक्निकल HS लेभेलनि लास्ट एग्जामा 29 जुनाव जासिगोन। बेनो लास्ट एग्जाम, बेनिफ्राय रिजाल्ट होनानै भाइभा टेस्ट खालामनानै ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोना साख्रि आरो ग्रेड 4 आबो जुलाइआव फैगोन रिजाल्टआ। देन अलमोस्ट 3000 पोस्टआ जुलाइ दानाव नोंथांमोना मोनजोबगोन, बेखौ गभर्नमेन्टआ बुंगासिनो दङ। जुलाइ दानाव अलमोस्ट 3000 पोस्टनि ग्रेड 3 लानानै ग्रेड 4 लानानै फरेस्ट लानानै नोंथांमोननि साख्रि। देन बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेड 3 लेभेलाथ' थांबाय, दानिया फैबाय BCDC सेक्रेटारिनि सायाव बिग आपडेट सफैदों। BTR नि चिफ एबा CE माहाय मा बुंखो, अलमोस्ट 3000 खौ लानानै नैबे BCDC पस्टखौबो बुंदों। दा बेयाव मा होनदों आं नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप दिन्थिगोन। टटेल पस्टआ 420, बेनिफ्राय मोनसे BCDC आव सासे पोस्टिं जागोन। अके, दा टटेल पोस्टआ 420, BCDC आव सासे पोस्टिं जागोन गामि लेभेलाव, आरो नोंथांमोना डेभलपमेन्ट ब्लकनि आन्डाराव जागोन। आरो नोंथांमोननि खामानिया जाबाय जिखुनु जाया डेभलपमेन्टनि खामानि मावनांगोन BCDC लेभेलाव, बेनो जाबाय सेक्रेटारि हिसाबै। दा बेखौ जों मिन्थिबाय। दा बे सेक्रेटारि पस्टआव टटेल सिलेक्शन प्रसेसआ 100 मार्क्सनि, बेनिफ्राय 85 नि रिटिन एग्जाम जादोंमोन आरो 15 जाबाय भाइभा टेस्ट। जायनो एग्जामाव काट अफ सहायो नोंथांमोनखौ भाइभा टेस्टआव लांगोन। नाथाय मोनसे दिनै पजिटिभ बाथ्रा बेनो जे BTC नि चिफआ रिजाल्टनि बागै मा होनखो नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप नाय, जाहाथे नोंथांमोना मिन्थियो। পঞ্চায়েত সেক্রেটারি নোহোৱাকে চলাই দিলে। এতিয়া আমি পঞ্চায়েত সেক্রেটারিৰ কাৰণে VCDC সেক্রেটারিৰ ইন্টাৰভিউ দিলো আৰু এমাহৰ ভিতৰত 420টা VCDC সেক্রেটারি আহি যাব। स' बिथाङा बुंदों जे BCDC सेक्रेटारि इन्टारभिउ एबा एग्जामा जाबाय, नाथाय मोनसे बाथ्रा भाइभा टेस्ट दंबावो। दा बिनि रिजाल्टआ नैबे जुलाइ दान, उइदिन जुलाइ मान्थआव एबा 1 मान्थआवनो रिजाल्टआ फाइनाल लिस्टआ मोनगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। स' जानो हागौ गासैबो प्रसेसआव दङ, मानो होनोबा एग्जाम जानाया गोबाव जाबाय। दा काट अफ फैसिगोन आरो भाइभा टेस्ट खालामनानै जुलाइनि गेजेरावनो नोंथांमोना पोस्टिंखौ होनाय जागोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। दा नेटआव बेसेबां सैथो नोंथांमोना बिनि सायाव कमेन्ट्स खालामदो। जे रिजाल्टआ मिथिखाबाय जे जायखिजाया जुलाइ दानावनो ग्रेड 3 ग्रेड 4 आ गासैबो फैगोन BTC आव। दानिया नेक्स्ट कन्टेन्ट बेनो जाबाय SSC आव गोदान साख्रि। थ' जाय नोंथांमोना फंबायमोना SSC नि गोबां साख्रि नेगासिनो दङ, नोंथांमोननि थाखाय हाई सेकेन्डारि लेभेलनि गोदान भेकेन्सि फैदों, जेराव डिग्री पासआबो खालामनो हागोन। बेखायनो जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। स' दायो जों फैबाय SSC अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस रिलिज खालामदों SSC सेन्ट्रेल साख्रि, जोबोर मोजां। नैबे 23 नि आपडेट, बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो बिनि अनलाइनआ सोलिगासिनो, लिंकआ एक्टिभ जाबाय। स' लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव, नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दानिया जों नायबाय बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन, आरो बे पस्टआ नोंथांमोननिया कम्बाइन हाई सेकेन्डारि लेभेल आरो अल इन्डिया पस्टआ दङ। दा बेनि लास्ट डेटआ 18 जुलाइ, एग्जामा स्टेज 1आ जागोन सेप्तेम्बरनि 9 निफ्राय 18 सिम, आरो सेकेन्ड स्टेज दङ, बेनो जाबाय फेब्रुवारि मार्च 2026 आव जागोन। ओरैबायदि स्पिड, थ' बेखायनो जायनिखि पास खालामो सेन्ट्रेल साख्रि नोंथांमोना अफिसाव मोनहैगोन। दानिया स' जायनिखि इन्टारेस्टेड दङ खालामदो, हाई सेकेन्डारि पास खालामथारनांगोन। बिनिफ्राय मिनिमाम आरो मेक्सिमाम दङ, जेबो नङा, डिग्री पासआबो हायो। लवार डिभिजन क्लार्कआव दङ, बेनिफ्राय जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट दङ, पस्टआ लेभेल 2 आव गोग्लैगोन, अब्लाबो बिनि पेकेजआ जोबोर मोजां, सेन्ट्रेल जब। देन नेक्स्ट फैदों डाटा एन्ट्रि अपारेटर दङ, देन बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर ग्रेड Aबो दङ। अके, दा भेकेन्सि होनोबा 3131, नाथाय मोनसे बाथ्रा, बे मोनसे टेन्टेटिभ फिक्स नङा। दा जों थांनाय बारखौ नायोबा पस्टआ बाराय, बेखायनो 10,000 नि खाथियाव पस्टआ फैनांगौ। थांनाय बारावबो गोबां बारायदों, जास्ट बेबादि नटिसाल' होयो, बेखायनो एप्लाइ खालामना दोननांगौ, थाइसेबो पेमेन्ट थाङा। जेसेबां हायो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोन। स' दानिया बैसो होनोबा मिनिमाम 18 इयार्स आरो मिनिमाम हाई सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन, आरो मेक्सिमाम जोंनि STआ हमना ला ओरैनो नर्मेलाव 27 इयार्स मोनो, बाट जोंहा 5 इयार्स बारा मोनो, अब्ला जों 32 इयार्ससिम बे पस्टआव। स' नोंथांमोना इलिजिबोल जागोन, हौवाफोर हिन्जावफोर गासैबो बेयाव खालामनो हागोन। दानिया जों माखासे एग्जाम प्रसेसखौ नायोबा, स' एग्जामा सेन्टार जोंहा तेजपुर, इटानगर, गुवाहाटी, जरहाट, डिब्रुगड़आव दङ, शिलंआवबो दङ। अके, देन स्टेज 1 एन्ड स्टेज 2 एग्जाम दङ। दा स्टेज 1 होनोबा फार्स्टआव 200 मार्क्सनि एग्जाम जागोन, सिलेबासखौ नायना लादो, आरो मोनसे हाबानो 2 मार्क्स दङ, आरो 0.5 नेगेटिभ मार्किं दङ। बे एग्जामाव हिन्दी आरो इंलिसजों नोंथांमोना एग्जाम लिरनांगोन। देन स्टेज 1 पास जाबाथाय आरोबाव स्टेज 2 दङ।
स्टेज 2 आव सेक्सन 1 सेक्सन 2 सेक्सन 3 रानदों बेखौ स्क्रिनशट खालामना ला एग्जांपल सेक्सन 1 आव मेथ्स दङ बेनिफ्राय रिजनिं दङ आरो जीआई दङ 2 आव इंग्लिश दङ बेनिफ्राय कम्प्रिहेनसन एन्ड जीए दङ देन सेक्सन 3 आव कम्पिउटार नलेज टेस्टफोर दङ माने क्लार्कआव नालाय डाटा एन्ट्रिआव नालाय बेखायनो बे टाइपनि थायो आरो लं प्रसेस बाट साख्रिया जोबोर मोजां बेखायनो ट्राइ खालामनांगौ जोंनि एसटिआ बारा काट अफ थाङा दा बेनो जाबाय दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव कनस्टेबल लेभेलाव फैगोन एमटिएस फैगोन डेली पुलिस फैगोन एसआइ फैगोन नेक्स्टआव नोंथांमोना भिडिअ नायनो दाबाव